दा जेनेबा डाक्टारा मा रिपर्ट हरदों जेनेबा बिनि रिपर्टआथ' बेनोसै जों फाहामनो हानाय नंला नोंसोरो गोजानाव लांब्लाबो बेखौ रावबो डक्टराबो नायनाय नंला आरो मामे नों मा रायलायाखै मामे नों मा रायलायाखै मामे नों मा रायलायाखै मामे मामिलै मामे मामी मोनसे जोबोद दुखुनांथावनि खौरां लोगोफोर नोंथांमोनाबो निस्सय बे भिडिअखौ नुयोब्ला बिखा गावलांगोन दा आङो बेखौनो नायनो थांनो नागिरदों बेनो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट सान्थिपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय फाख्रिगुरि गामिनि सानजित बसुमतारीनि नायल' जाल' सासेल' फिसाजो साबान्ना बसुमतारी बिमानि मुं सुजाता बसुमतारी दा बे नानि साबान्नाया ओरैबादि बेमारजों गोग्लैसोनानै दङ खोनानाय बायदिब्ला 1.5 बोसोरसो जाबाय होनदों नोंथांमोनाबो निस्सय बिथांमोननि चेनेलनि दारैनो खोनाखाबाय बा मिथिखाबाय जानांगौ दा आङो बेखौनो नायनो थांनो नागिरदों दा ओरैबादि डक्टर बेसेबांबा डक्टरफोरनो देखायबाय दा गोबां डक्टरफ्रा बिनि सायाव सिकित्सा खालामबाय मानो होनना बुङोब्ला खाफाल गाज्रि बे नानिखौ सोखानो हानाय अबस्थायाव फैयाखिसै दा बेनिखायनो जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर बयहाबो जोंहा मोनफा मोनफा धोरोम थायो निस्सय इसोरनाव बे नानिनि थाखाय प्रे खालामनानै होगोन दा आङो बेखौनो नोंथांमोननिसिम प्रेयार रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय दा बे नानिनि थाखाय नोंथांमोना बयबो इसोरनिसिम प्रे खालामनानै हरनो हागोन दा आङो नोंथांमोननो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बे नानिखौ देखायनो थांगासिनो दं जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नायलांदो अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन गोबांथार बे नानिखौ ट्रिटमेन्ट खालामनायाव थाखा फैसा थांबाय होननानै जा सानजित बसुमतारी बिनि बिफा बियो क्लियारिफिकेसन खोन्थादों नोंथांमोना निस्सय नायलांदो अब्लानो गासैखौबो बुजिलांजोबगोन दा फाइनालि आङो नै नानिखौ नायनो होननानै आङो नायफैबाय मोगथाङावनो दा ओरैबायदि खस्थ'यै सैसोनांनानै दं आरोना नानिया नै ओरैबायदि आरो बेखौ बहुद डक्टरफोरनाव लांनाय जाबाय देखायनाय जाबाय मानो होनना बुङोब्ला डक्टरफोरा बेनि सायावहाय फाहामथाय होनो हायाखिसै दा ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय आरो नोंथांमोना निस्सय नुबोखादों बे नानिखौ सिगांनिफ्रायनो सुजाता बड' ब्लग फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलाबो सुजाता बड' ब्लगानो दा बे न'खरनि गार्जेनानो गोबांथार बे नानिनि बागै भिडिअ होबोबाय दा फाइनालि आंबो बेखौनो नायफैनाय जादों ओमफ्राय बिनि बिफा आं बिजोंबो एसे बे नानिनि सोमोन्दै रायज्लायनानै थांसिगोन दा नै बेबायदि अबस्थायाव दं आरो नानिया नै दा ओरैबायदि दुखुनांथाव नानि नै दा बेबायदि आरो नानि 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 दा बेबायदि अबस्था आरो ओमफ्राय ब्रादार बे नानिखौ जेनेबा अबाव लांजानाय जाखो जेनेबा जोंनाथ' लांनाया दा सिगां देखायजेननायाव जोङो बङाइगावआव देखायनाय जादों बङाइगावनि बे सिभिल हस्पिटाल आरो जोङो माबायाव लवार आसाम आगस्टेन ओमफ्राय स्वागातनिफ्राय जोंखौ डाइरेक्ट गुवाहाटि लांनो होदोंमोन गुवाहाटि लांनो होनायाव जोङो बरपेटायाव लांदोंमोन बरपेटायाव हाया होननानै बुंनायाव जोङो गुवाहाटियावनो लांनांगौ गोनां जादों आरो गुवाहाटियाव जोङो फार्स्टआव बे फुराना बिल्डिं जिएमसिआव सोनाय जादों जिएमसिआव हाया होननानै बुंनायाव जोंखौ केन्सार हस्पिटालाव थिनहरदों जों केन्साराव ट्रिटमेन्ट लादोंमोन आरो केम' लानानै बिनि उनाव जोंखौ जिएमसिआवनो थिनहरफिनदों आरो अपारेसन खालामनो जिएमसि फुरानायावथ' सोआसै गोदानाव बे सुपार स्पेसियेलिटि होननाय दङ बेयाव माने स्पेसियेलफोर डक्टर थायो नालाय जोंखौबो सोनो थिननायाव जों सोनानै बिनि अपारेसन फार्स्टखौ खालामनाय जादोंमोन आरो बिनि उनाव फार्स्ट अपारेसन खालामनायनि उनाव बियो गेजेर ससेयाव बिराद मोजां जाबायमोन 6 माससोआ बियो बिराद मोजाङाव दंमोन आरो केम' लाबाय थादों थेवब्लाबो बे समावबो बियो मोजां जाबायमोन आरो मोजांनि एकदम जोंहा सानबायमोन अपारेसनफोर खालामनांनाय नंला होननानै मोजां जाबाय नालाय बे गेजेर ससेयाव मा जाफिनखो बे मोजां जाखांनायनि उनाव 6 मासनि उनाव 7 मासाव जेब्ला हाबबाय थायो अब्ला बिनि बेमारा बारा जाफिनबाय आरो उदैया माने देरफिनबाय देरनानै मा खालामखो अपारेसन खालामनांगौ गोनां जाफिनबाय दा नैबे अपारेसन खालामनाया मास मोननैल' जादों बे मास मोननै खालामनायाव
नैबे नेक्स्ट अपारेसनावनो बे बिदि जाबाय आरो दा बिदि हालोदाव दङ। ओमफ्राय दा जेनेबा ब्रादारा दायो अबाव दं न'आ जेनेबा ब्रादारनिया? जोंनाथ' दायो हादानावसो दङ। जोंहाथ' दा जोंनि निजा हा गैया, दा मालायनि हायावसो दं हादानावबाबो। जोंनि सिगांना फुराना बे फाथाबारियावनोमोन, बेखौ जों फाननानै दा हादानाव दङ आरो बेबो मालायनि हायावसो दङ, लुथ'नानै दङ। दा बिसोरो होखारोबा जों खारनांगौसो आरो जोंहा थानो जायगा गैया। दा बे नानिनि सिकित्सानि थाखायनो न'नि गोबांथार न' बां हा हु फाननो गोनां जाबायना जेनेबा? गासिखौबो जों फानजोबनानैबाबो जों 14-15 लाखसिमा थांबाय आरो बिसिम नायबाय जों, थेवब्लाबो हायासै आरो साक्सेस मोनासै। दा जेनेबा डाक्टारा मा रिपर्ट हरदों जेनेबा? बिनि रिपर्टआथ' बेनोसै, जों फाहामनो हानाय नंला, नोंसोरो गोजानाव लांब्लाबो बेखौ रावबो डक्टराबो नायनाय नंला आरो खेबनै अपारेसन खालामसेयावबो माने जेबो गैला, ट्रिटमेन्ट खालामनांगौआनो आरो बिनि माबायाव मोदोमाव अपारेसन खालामनांगौआनो गैखाला आरो। ओमफ्राय दा दुखुनांथावनि बाथ्रा, दा जेनेबा खोनाखाबाय नोंथांमोना निस्सय बे नानिनि सोमोन्दै मा अबस्थायाव दङ। दा बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामो, जोंहा मानसि हिसाबै बयहाबो धोरोम थायो, दा बयहाबो गावबागाव इसोरनियावहाय बे नानिनि थाखायहाय प्लिज प्रे खालामनानै हरदो, जाहाथे बे नानिया जेन इसोरजों बोखांजानायखौ मोननो हायो। दा बेबायदिनो डक्टरा बुंनाय बायदिब्ला बे नानिनि सायाव फाहामथाय होनो हाला होननानैहाय क्लियारिफिकेसन हरबाय। दा बेनिखायनो आङो बयबो जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर, प्लिज बे नानिनि थाखाय प्रे खालामनानै हो, जाहाथे नोंथांमोननि प्रेजोंनो बे नानिया सोखाजानायखौ मोननो हायो।